समागम मेलाया दाखालि DIC अफिसावबो DICनि जोंनि प्रांगनाव मोनसे जादोंमोन फिसा डिस्ट्रिक्ट लेभेलनि दिनै स्टेट लेभेलनि बाहाय जाफैदों दाब दाब जायगानि जोंनि क'क्राझारनि बादैबो दाब दाब जायगानि जोंनि खाथि खाला डिस्ट्रिक्टफोरनि माखासे उद्यमिफ्रा बाहाय फालांगिफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों जोबोद मोजां मोनसे प्लेटफर्म क'क्राझाराव रायजो राजाफ्रा नुजाफैनानै बिथांमोनखौ आरो साहस आरो बिथांमोनखौ एनकारेज खालामफैनाया अत्यन्त दरकारि जोंनि क'क्राझारनिबो BTCनिबो गोबां फालांगिफ्रा गोबां एन्टारप्रेनारफ्रा फुडआवनो हक बा माबायावनो हक सि जोमावनो हक बा अइन आखाइनि खामानिनि माखासे माबाफ्रा एन्टारप्रेनारफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों गावनि प्रडाक्टखौ माबा खालामदों एक्जिबिट खालामदों फैगौ दिनफ्राव बिथांमोनखौ आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन प्रडाक्ट फिनिशिं आरो बेबादिनो माबा खालामहोनो हानायनि जाहाथे बिसोरखौ प्रमोट खालामनो हायो बेनि थाखाय जोंनि BTCनि इन्डास्ट्रि आरो कमार्स डिपार्टमेन्टआबो माखासे इनिशिएटिभ लागोन बिथांमोनखौ हेल्प खालामगोन फैगौ दिनाव गतिके बिथांमोनहा जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन एन्टारप्रेनार गावसोरनि केपासिटिजों बिल्डआप जानो हायो जोंनि क'क्राझारनिबो जोंहा मस्टलि हेन्डलुम एन्ड जोंनि सिल्क प्रमोट खालामफैनायखौ जोङो पार्टिसिपेन्ट जों नुदों आरो जोंनि माखासे वुड एन्ड क्राफ्टनि मानसिफोरबो बेम्बु जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि BTCनि फ्राय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि फालांगिफ्रानो बाहाय दङ बेनि बादैबो जोंनि खाथि खाला डिस्ट्रिक्ट धुबुरी डिस्ट्रिक्टनिबो जों माखासे नुदों जोंनि बर्डार एरियानि माखासे बिथांमोन इनक्लुडिं माबा बेल मेटेल माने पितलनि माखासे इन्डास्ट्रि एन्टारप्रेनारफ्रा बाहाय नुजाथिफैदों हादों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो जोंनि माबा कमार्स एन्ड इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआ जेब्लायबो रेडि